हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर आंनि भिडिअआव गोदान हाबना नायदोंबा मोनथिखागौ मा खालामनांगौ अननानै खालामलायबानो जाबाय ओमफ्राय नै मादैया थाखा थिंख्लि सिबाय आं बुफ्रुमबादों फैसायानो गैला मादैना ओमफ्राय मास मोनब्रैसोल' जादोंदां दोननाया ओमफ्राय दोननो हाखायाखै बे समाव फैसायानो गैखाया मा बेसेबां जाम्बिलाय देखांसै आङो सनाफोर हे इसोर बिराद बुरजा एरनानै थादोंबा आंखौ इसोर आफा गणेशनि दहाय फैसाया बुरजा गैखाया आं मिथिगौ 5000सोल' जागोन बाहाय फैसाया देखांनानै गोदान दोनसै आइ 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 हायावनो लखबसै गैया नै सनाफोर मास मोनब्रै मोनबाल' जादों दाख्लै आं इउटुब खुलिनायनि सिगां दोननायल' बिनि आगय दिग्रु थांखाबाय गैया नै फैसायानो मा मोनगोन दे र' बेल'आवलाय र' साननि सनाफोर आं जाबनि जाबखांबाय फैसाखौ नै गैया सनाफोर एसेल' बे मास मोनथामसोआवलाय बेसेबांथो फैसा सानफ्रामबो दोननो हानो आरो बे समाव क्राइसिस जायोना फैसानि दखानाबो जाया बेखायनो खमानो मोनबाय थेवब्लाबो बिदि बुथुमनानै दोननानै बिसिबां जमा मोननायानो बोजों सानसै आं बेसेबां जाखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16,500 सनाफोर आंनि थिंख्लिनि थाखाया 16,500 ओमफ्राय नैबेहाय 3000नि बारा दं आरो एसे 16 17 18 19,000 जादों आरो बेनो आंनि थाखाय काफि जथेस्थ बे कयेक मासावनो बेसेबां जमा खालामनो हानाया बिना बिराद गौरब आंनि थाखाय बेनो ओमफ्राय दा बेखौ आङो एसेब्लाबो खामानियाव बाहायनो हानोसै आरो गोदान दोनफिनलायगोन ना दुरुनलायबाय नांगौ बाहायनो थाखायसो दोनखादों गलेथे दा बेखौ बाहायनोसै आरो सनाफोर आंनि थाखाय इसिबाङानो जेन'बा बेसेबाङानो जाहैबाय खोन्थाबाय आं गासिखौबो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामजोब्बाय आं सनाफोर ना सलजों बहलजों सनाफोर मादैना दिनै ओंख्रिया आराम गोदौखाथोंसै नायाबो गिदिर ना गोबाव नांगोन रुनो गावनि दैजोंनो सिथोब सिथोब संसैलाय मादैया खोबहाबनानै मोजां मोनथोंसै गलद' गलद' आराम गोदौ होनसै खोबनानै मादैया दिंखिया भाजा लागायलायबाय बाहाय दिंखिया गोलाव गोलावसो एवदोंलै आङो एसेल' बयल खालामनानै जागोन सनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय मादैना ओंख्रिया दिनै बेदरबो गैया दिंखिया भाजा सनाफोर बानलु नै नाथुर गोरान बादि एवनायखौ लालायबाय आं ओमफ्राय बहल ना सुल बरिया गोथाव जाखादों मैया बहल गोलाव गोलाव खानाया बेखौ दिनैसो संदों आं बरिया गोथावखालाय सयथि बहल ओंख्रिया गोथाव जाखाथारदों गोथाव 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 आयै फिसा गोलैदोंसो आदा आदा गुदुंथार गुदुंथारलै ह ह ह गुदुंथार आङो दिंखियाखौ दै गुदुङाव रुदबनानै गारदों रुदबना होदों ओमफ्राय मानो होननानै बुंबा दै गुदुङाव एसे रुदबनानै गारबा फादुब मोनजागायो ओमफ्राय एसेल' बयल खालामबाय थाव एसे होनानै गुदुंथारलै
Moja गोथाव जाखादों बानलु एवनाया बेगर मोदोमलायबाथाय गोथाव मोनखाबाय आं अरे भूल गया रे भाई माँ गिलास में पानी लेके आओ तो नहीं sonapwr नासुला नासुल करो मजा masih dंबावोमोन फिनानै दोननाय ना जाबाथाय डिस्टार्ब जायोलै भिडिअआ नोंसोरबो ट्राइ खालामनानै नाय दिंखियाखौ दैयाव एसे रुदबबा गोफाबो मोनजाया गोथाव मोनजाथारो मासि गुदुं ओंखाम जानानै थाब थाब आरो दखानाव थांनांगौलाय ना फोराननानै मानो होनना बुंबा मिस्ट्रिखौ नायाबानो जाया आयु उल्था पाल्था दोलाबायनो नागिरो गद गद होनजोबनांगौ बरिया गोथाव जाखादोंलै सयथि दैयाबो गोथावथार गोदै बहला न'नि ना गोदै जायो न'निया आरो दा नै निहिरजों जा थाइसे आंहा बलखौ बुरजा थाइबा फानगोन बायनानै लांफैदो sonapwr दखानाव फानहैगोन आङो दरखंआव दोननानै बुरजा थाइबाथाय फानहैगोन आं आरो आं गोदो ओजों हौवानि न'आव थाबा बिबै गैयियाव बिबै थैबायमोन ना बिराद लाफा जायो जोंहा बारियाव लाफा फानोमोन आं बे आदाबारि लामायाव बाजारावबो लाबोबावोसोमोन आं फायखारिफोरनो होयो नारेंखल लाफा खांख्रिखला फानोमोन आं दाथ' बुरिबावबाय बे समाव हाबा जागोदान फिसा सासे गोनाङावनो आं बिदि फानोमोन जाना आग्लायनायखौसो खिन्थु जेनजार गुवार लाफा फोयो जोंहा फोयोमोन बिबै थाबा बिबैया फानोना आरो लेबुबो जि दंमोन जोंनाव ओमफ्राय बिबै गैयियाव आं फानबाय
आं उन्दैनिफ्रायनो माने बिजनेसाव एसे गोसो दं न'आवबो ओजोंहाय आफामोनावहाय उन्दैयावनो आङो मैगं फानोमोन सिख्ला देरबाथ' नों मैगं फाना नालाय एसे उन्दैयावनो फानोमोनब्रा मिथामुरि बिफां दंमोन जोंनाव गिदिरनो मिथामुरि बिफां गाखोयोमोन आं गय बिफांजों सुरुखोना मिथामुरियाव बारस्लायहैयोमोन मिथामुरिखौथ' गाखोनो हाया नालाय बिफाङा गिदिर गय बिफांजों गाखोनोसै उन्दैया गय बिफांजों दुद्रुनाया बिखाया दुलुलायबावोसो मादैया नै टाउनाव थांथारबाय ओमफ्राय बेटारिखौ मोनाखै थाबायनांदोंसो अखा हादों नै एसे साथा लाबाय बेटारि फैगासिनो नै मालाय जि गोथाव लुगैलायनाय मोदोमलायनाय ओंखाम जागासिनो सानैजों ब्रेक जाबायना ओमफ्राय आं बिसोरखौ नेफैगासिनो दखानाव सानसे रानथाबलायनाय दिनैबो इन्जुरा मोजां नङा नालाय ओरैहाय बर्ड दोजोबबाय नै माने ओरै फारसेथिं जाजोब्बायानो बर्ड दोजोबबाय ओमफ्राय नैबे दंबावो बेखौबो बर्ड दोजोबसै प्लाइवुड दोनसै बावथारला सनाफोर कयेक दिनावनो आंना कमप्लिट जानोसै दखानाव एबार एकदम रिल्स बानायबाय थानोसै आं मोसाबाय थानोसै मा ओंख्रि जाखै ओइ जे কি আঞ্জা খাইলো কোন দালি ডিমা আলু ভাজি বেল্লা খাইছে না বেল্লা খাইছে বাপজি ভাল গন্ধ বাইর হয়েছে বাঙালি খানা বাঙালি মেয়েগুলা জি ভালো ভালো সবজি বানায় না খা খা বেচারা গরমত ইমান কষ্ট কাম করিছে আর খাওয়াটাও কষ্ট না গরম নে खा आंना जाबायानो दखाना एकदम जाथारनोसै नै आंना सौखि ओमफ्राय उन्दुग्राया कास्टमार गैयाबा बाय उन्दुना आराम थाबाय थागोन आङो